Ini 11 tarik Syukurbar 2021 Utoto sama edisi bilis apa dosa parawo দীর্ঘদিন সিটেন ফিফিফুন লাইনাইও রাজানি কাউক মাকা হামনক নায়ে হাবাই জাতিनि सामु तांनि हिये ब्रकोनो तिब्रामो थावो सामु जतो चुबा लाये बुरि लाये न तिब्रामो थान ब्रनो न पाइरि लाय हा आरफनो नाइफिनाय बिनो खातानि मानसियोसे जाति बाय जाति दांगा मा जाति बाय जाति नसाव सालायो उसाव सालायो जातिनि साकावसे हिंसा कुनु जागावसे उन्नयनमूलक सामुतांगे सरकारनि सुजुग सुबिदा मेटमान बानाफोसे पावसे जामेला उमन बानाव बखेले एलाकाले उन्नतिया हाबाय जातिले थांग दं माने लामाले खुरिये वाइसो त्रिपुरा मथा खेनायचिनि ताकु मनमोहन रियां बिनि नेतृत्व 13 परिवार 29 भोटार त्रिपुरा मथायो कार्य दिनै आईपीएफटी त्रिपुरा लेननि मुभमेन्ट फाये चिनि लगे फायहा बारिखे काकचांमा दं बिनि नेतृत्व 13 फेमिली के 29 भोटार लाइखानाय गावसभानि एक्स चेयरमैन यो बुंफोनो दं बे बुंसह मनमोहन रियां बिनि नेतृत्व न 13 परिवार 29 भोटार दिनै नेतृत्व जयन खेबायहा खाकचांहा आरमे जोंहा साखेव बनेखे जागाबै जुमाय जुगाजुग खे दंनाय दं त्रिपुरा मथानि जे उसिंखल राजनीतिक न जत नायख्लिउ तंचां जा दंये दिनै हाबाय जातिनि आन्दोलन खेनायावसे बुजि याप्रिसिएट मानो पाना चिन्थियां बांमा खुबो फाय दं आरमे जों आईपीएफटी गणतंत्र हानो मर्यादारियो गणतंत्रनि आइनो जों सम्मान खेयो भारतवर्षनि आइनो जों सम्मान खेयो आरमे गणतान्त्रिक पद्धति आन्दोलन के जों त्रिपुरा लेननि मुभमेन्ट जों तंचां जाकचां बायखे गणतान्त्रिक भावे सुस्थ राजनीतिक सिंहन जों आन्दोलन खेनाय आरमे आशा खेव बिस्काउ चिनि आन्दोलन बांमा जरा दिनाय खाकचां